हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां अर्पन फादांगारि, डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज सबायझार। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथां अननाय शायरीखौ खोनासंलांदिनि। गैया संसाराव नों बायदि अनसुला, नोंदि आंखौ एसेबां अनबोबाय। मुगैया मुजुआ आंनि बे आगोमा जिउखौ गावनि असे सानना थाम्फै अरसै हाब्रुनांसै खालामबोबाय। नोंदि बेसे अनसुला, आरोबाव नों बायदि जोहोलाव थाबावनायमोनब्ला, जायनि गोसोआ सैथो आरो गोथार, नाथाय माथो नुनो थाङा। खालि सोरजोंबा गारलाय लालायखौल' नुसै। नोंनो आंनि थार अनसुला।